Sobaya atsapan mari dong, boleh akai kembali ya. Boleh akai kembali ya. Boleh akai kembali ya. गसाइगावनि बरौ बादायाव गासै मोन 53 क्लाबफोरनो फुटबल गेलेनायाव नांगौ जानाय मुवा बेसादफोर राननानै होदों। गेलेनाय बिथिङाव लाइमोनफोरखौ गोसो गुदुं खालामनो थाखाय आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि गुबुन मोनसे बाखनायथाव खामानि। बिटिआरनि गासैबो बियाबनि सिङाव थानाय क्लाबफोरनो फुटबल गेलेनायाव नांगौ जानाय जार्सी, इजार, बल आरो नेट बायदि मुवाफोरखौ राननायनि थांखि लानाय बायदियैनो दिनै सराइबिल बियाबनि सिङाव थानाय गासै मोन 53 क्लाबफोरनो बेफोर मुवाफोरखौ बर' बादायाव राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव बारगु एमएलए हेमेन्द्र नाथ ब्रह्म, एमएलए जिरन बसुमतारी, मिरु इउपिपिएल दलनि नेहाथारि फारियै समनाथ नार्जारी, फ्रान्सिस टप्प, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दलनि लाइमोन गांखंनि आफादगिरि राजीव मुसाहारी, नेहाथारि सोमखोर ब्रह्म, बिथांमोनजों लोगोसे गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आरो सराइबिल ब्लक इउपिपिएल दलनि गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो आरो बे हाबाफारिखौ गसाइगाव जिल्ला लाइमोन इउपिपिएल दलनि बानजायनायाव खुंफुंनाय जायो। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि बिथोन बायदियै जेरैबायदि गुबुन गुबुन बिथिङाव बिथाङा मोजां खामानि मावनायनि हाबाफारि हिसाबै जि खामानिखौ मावबोदों बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै दिनै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों जे बिभिन्न जे क्लाबफोर दङ बे क्लाबफोरनो जोंनि बिटिआर सरकारा माखासे गेलेग्रा आइटेम एबा किट्सफोर होदों। तो बेनि गेजेरावहाय फुटबलजों लोगोसे जार्सी आरो नेटबो होनाय जादों। दा होयै होयै दिनै जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएल दलनि डिस्ट्रिक्ट गोलैयो बियो, बिनि सिङावनो थानाय सराइबिल ब्लकनि आन्डाराव बे बर'बादा ओनसोलाव बर'बादानि खाथि खाला थानाय एबा जोंनि बे सराइबिल बियाबनि सिङाव थानाय जेसेबां रेजिस्टार्ड आरो नन रेजिस्टार्ड क्लाबफोर दङ बे क्लाबफोरनो दिनै फुटबल जार्सी आरो नेट राननाय हाबाफारि लानाय जादों आरो माखासे जायफोर क्लाबा रेजिस्टार्ड नङा बिथांमोना माखासे मोनथ'नो हायाखै, माखासे मोनबाय। दा बिथांमोनाबो इयुन समाव होनो थाखाय जों नाजानो नागिरदों। जोंनि थांखिया जाबाय मा, जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जेरैबायदि गुबुन गुबुन बिथिंनि गेलेनायफ्राव गेलेनानै बिथांमोना जेरैबायदि रोंगौथि गोनां जानो हायो, थिग बेबायदिनो फुटबलावबो जाहाथे मोजांथारै रोंगौथि गोनां जानो हाथों बेखौ मिजिंथिनानै नोजोर बोनानै जाय क्लाबफ्रा दिनै फुटबल गेलेनाय बिथिङै बांसिनै आग-भाग लायो बिथांमोना बे फुटबलखौ राननाय जादों। आरो जों मिन्थिगौ जोंनि क'क्राझारावनो जोङो थुलुंगानाय हिसाबै बिटिआरनि चिफ प्रमद बर' दैदेननाय एबा बिथांनि साननायजों एबा सान्थौजों दिनै दुरान्ड काप जोङो खननैबाव गेलेहोबाय आरो जोङो बिनि सिगांबो बहाय आइएसपिएल गेलेदों आरो गोबां खेलाखौबो फाथिनाय जाबाय। बिनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि इयुथ्सफ्रा जाहाथे गेलेनाय बिथिं आवगायबोथों आरो दिनै नोंथांमोना निस्सय नुदों जे गोबां माखासे जोंनि इयुथ्सफ्रा दिनै ड्राग्स जानायजों लोगोसे फेग्रा मुवा लानायजों लोगोसे गाव गावनि जे मुल्यबान जिबन बेखौ आद्रि खालायगासिनो दङ। बिथांमोना ओरैनो थानायखाय बेबायदि हाबाफोरखौ मावो आरो गोसोखाङो। दा बेनिखायनो जुदि फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन खेलायावहाय जुदि बिथांमोना एंगेज जायोबा बेफोरबायदि गाज्रि हाबाफारिखौ बिथांमोना लानाय नङा। जों मिजिंथिदों बे बेलायाव बिसेसकरि जोंनि ओनसोलनि जाय गार्जेनफोर दङ, जायहा रोंग'नाय राग'नाय लार्नेड पार्सनफोर दङ, बिथांमोनहा निस्सय दिथा होगोन आरो बिथांमोनाबो इनकारेज होगोन जाहाथे इयुथ्सफ्रा ओरैनो थायाजासे फरायनायजों लोगोसे खेला दुलायाव जाहाथे मोजाङै बाहागो लायो। बेफोरखौ नोजोर बोनानैनो बिटिआर सरकारा बे आइटेम राननायफोरखौ गेलेनायनि आइटेम राननायफोर हाबाफारिखौ लादों आरो बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन जौगानाय हाबाफारिफोरखौबो गासिबो लाबोजोबफानाय जादों। बेनिखायनो जोङो दिनै जाय क्लाबफ्रा आजावफैबाय बिथांमोनखौ जोङो थेंक्स होनायजों लोगोसे मिजिंथिदों बिथांमोनहा मोजाङैनो गेलेगोन आरो साफा साफा मोजां गेलेगिरि जागोन, जिबनाव गाव जाहाथे उन्नति जानो हायो।